अनसु ब्रह्मा बुंदों आदा आं गार्लफ्रेन्डखौ माला लोगो हमबावनो मोनगोन लकडाउना जोंनि आसामाव माला खुला जाथारगोन अन्नानै आदा साननाय कमेन्ट्स बक्स अनसु ब्रह्म दा लकडाउन गभर्नमेन्टनि जानाखि होनाय दा इन्डियाखौ आयौ पइन्ट हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु द चेनेल राजा खुंगुर यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबावबाय दा सानडे कमेन्ट्स बक्सआव मोनफा मोननै जानाखि कुइसनफोरखौ आं लाबोनाय जाबाय जायनि कुइसनखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोना आरो नोंथांमोना बेफोर कुइसननि सेटिसफाइड जागोन होननानै मिजिंथिबाय माखासे आगोलनि कुइसनफोरखौ रिप्लाइ होनायखौ नोंथाङा आगोलनि फिचार्सफोरावहाय अलरेडि नुनो मोनगोन दा मोनफा मोननै कुइसन लाबोनाय जाबाय मनजिल ब्रह्मा बुंदों आदा 1 लाख साबस्क्राइबार जाबा मिटआप खालाम आं मिटआपखौ आगोलबो खालामदोंमोन एबार नायनाय माबायदि जायो 1 लाख साबस्क्राइबार जाबा मिटआपखौ खालामगोन आं बिहुलिया बुंदों आदा आंनिफ्राय मोनसे सोंनाय बर'नि रस्टिं चेनेला गोबावै जोरनाय नङा नामा बिहुला बसुमतारी जोरनाया जोरो खिन्थु जोंनि बर'फोरनाव मोनसे मोजां रस्टिं चेनेल गैया माने रस्टिंखौनि बुजिना बुजियाथाय बेखौ सानो आं माने डाइरेक्ट सोरखौ पार्सनेल एटाक खालामनानै खोथा बुङो आरो माने सोरखौबा बिदिनो सोरखौबा बुंनायनि सिगां नों पारफेक्ट जाग्रोनांगौ दै गोसोआव ला बेखौ नों जुदि सोरखौबा पइन्ट आउट खालामनायनि सिगां नों पारफेक्ट जाग्रो नों जुदि PhD कमप्लिट खालामजोबनाय बायदि नों सोरबा मास्टार डिग्री लेभेलनि ग्रेजुवेट लेभेलनि बा आन्डार मेट्रिक बा SSLC पास जानाय मानसिफोरखौ नों पइन्ट आउट खालामनो हागोन नों जुदि PhD खालामनाय मानसिबासो पइन्टखौ बुजिबायना दा बेबायदिनो नों जुदि पारफेक्ट जाग्रोबासो मालायखौ पइन्ट आउट खालामनांगौ दा बाहाय माखासे मानसिफ्रा माने बेबायदि डाइरेक्ट सोरखौबा पार्सनेल एटाकसो खालामनानै खोथा बाहायो रस्टिंआ माबाखौ मोजाङै मिथिया ओरैबायदि लेक्सार बाहायो आरो ना बेबायदि जोंनाव बिराद चेनेल दं दा रस्टिं मिनिङाव जेनेबा रस्ट खालामबा जुदि सोरखौबा रस्ट खालामबा दा जाय मानसिखौ खालामदों रस्ट खालामदों दा सोरखौबा खालामबाय सासे मानसिखौ दा बै मानसिया बे नोंनि भिडिअखौ नों जायखौ रस्ट खालामदों बे नोंनि भिडिअखौ नायनानै बेबो मिनिनो ओंखारफानाय जानांगौ बाहाय माने मोनसे पार्सनेल एटाक खालामनाय बा माबा मोनसे गाज्रि बुंनानै बेखौ रस्ट खालामनाय बेबायदि रस्ट नङा बेखौ जुदि बायदिसिना मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जायो नालाय दा बेखौ माबायदि एंगेलजों नों बाहायगोन माबायदि वार्ड इउज खालामनानै बेखौ नों माने रस्ट खालामगोन दा बै नोंनि रस्ट बानायनायखौ जाय मानसिखौ नों पइन्ट आउट खालामनानै बुंदों दा बै मानसिया बे नोंनि भिडिअखौ नुफिननानै बे मिनिफिननायसो जानांगौ दा बे जुदि नोंनि भिडिअखौ नुफिनबा रागा जोंनाय बेबायदि जानो मोना दा बे मेन पइन्टआ बेसो जायनाखि रस्ट भिडिअ खालामो बेफोरबायदिसो दा जोंनि मानसिफ्रा मा सोरखौ डाइरेक्ट पइन्ट आउट खालामनानैसो बुंलाबायो अनेक चेनेल दं आं जेबो बुंनो थांला TJK क्रिएशना बुंदों आदा इउटुबार जानोबा बोसोरसेनि गेजेराव 1K साबस्क्राइबार जाथारनांगोन नामा बे इउटुबारनि खोथा नङा नोंनि जायनाखि मनिटाइजेसनखौ कमप्लिट खालामनो थाखाय बेखौ खालामनांगौ जायो दा इउटुबार होनोबा जायनाखि भिडिअ आपल'ड खालामो बेखौनो इउटुबार होनाय जायो खिन्थु आंनि साननाय बायदियाव मा जाय मानसिया इउटुबाव साक्सेसफुल जाबाय बे मानसिखौसो इउटुबार होनथाव जायो दा बिलिफाङा बुंदों हिन्जाव लायैनि सिगां लेखा गोरोंफ्रा मा खालामग्रोनांगोन लेखा गोरोंफ्रा थाखा खामायग्रोनांगोन लाइफखौ सेटेल खालामग्रोनांगोन माबा मोनसे सर्स बुथुमनानै लाग्रोनांगोन ओमफ्राय लेखा रोङिफ्रा मा खालामनांगोन लेखा रोंनाय रोङिनि खोथा गैया जायखिजाया इनकामखौ एसे सर्सखौ बुरजा खालामनानै लाग्रोखानांगौ हाबा जायैनि सिगां ओमफ्राय उनावहाय नों माबा मोनसे खायदा बायदा खालामनानै माबा मोनसे मावनानै जादो बेफोरबायदि ओमफ्राय रजेन बसुमतारी बुंदों दानि फैबाय थानाय रंजालि बैसागुआव माइब्रानि जौ रोसिखौ लोङासै नामा लोंदों फंबाय रजेन बसुमतारी नोंना लोंदों लोङाखै आंनो खोन्थाहर गाहायाव कमेन्ट्स खालामनानै ओमफ्राय टपेन खाख्लाया बुंदों आदा इउटुब मिटआप खालामथ'ला नामा आं लास्ट इयाराव खालामदोंमोन ओमफ्राय बाहायबो माखासे गोबां फंबाय बिनानावमोन सोरबा फैदों ओमफ्राय आङो एबार बोसोराव सानफिनदोंमोन दाथ' नै दावराव मा खालामनो जों 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय ओमफ्राय सिटुवेसना मोजां जायोबा आङो एभ्रि डिस्ट्रिक्ट ओरै BTC एरिया माखासे ओरै सानजाहा सनितपुर ओरै जायखिजाया बर' मैखोम थानाय जायगाफोराव मिटआप खालामनो प्लेनिं खालामदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' मा खालामनो नायसै र' 1 लाख साबस्क्राइबार खालामग्रोदिनि ओमफ्राय नारायण बसुमतारी बुंदों आं मोसौ बाथोन खालामनो सानदोंमोन मोजां जागोन ना जाया मोजां जागोन फंबाय ओमफ्राय सानजारां दैमारि बुंदों आं ड्राइभार जानो सानदोंमोन नाथाय मानसिफ्रा हेंथासो होयो सानजारां दैमारि मालायनि बुंनाय खोथाखौ बारा टेनसन लानो नाङा गावबागावनि सायावसो नालाय दा जेनेबा लेखा फरायनायनिबो खोथा थायो गावबागाव रोंनाय रोङिनिबो खोथा थायो बेखायनो मालायफोरनि थाखाय थांनानै थानो नाङा गावनि थाखाय थांनानै था सोरनिबा सासेनि थाखाय थांनानै थानो नाङा सोरबा सासे मा बुङो मा बुङा बेखौ नों मालायनि सैमा सोंनायखौ मेलेमनि सिङाव सोनो नाङा ओरै खोमायाव खोनासंदो ब्लड ओरै हगारहरदो गाव गोसो जानाय खामानिखौ माव ओमफ्राय फरायनाय लिरनाय जुदि खमबा नों मावनानै जानो हागोन फंबाय अनसु ब्रह्मा बुंदों आदा आं गार्लफ्रेन्डखौ माला लोगो हमबावनो मोनगोन लकडाउना जोंनि आसामाव माला खुला जाथारगोन नरेन्द्र मदि बिथां बुंनायाथ' मेनि 3 थारिखसो मोनदों 3 मेसिम दा नोंथां बेसेबां माने टेनसन लाथ'नो नाङा मा दुनियावनो दा बन्द' जोबखा दस्रा कान्ट्रिफोरावबो दा जेब्लानाखि लकडाउन बन्द' जायो खुला जायो होमबाबो नोंथांमोना बेरायलाबायनो नाङा खुला एसे जिबना एसे जोंनिया एसे आगोलनि बायदि जानाय नंला आलदा जासिगोन गोदोथ' जोङो खुला बेरायोमोन लकडाउन जोबबानो जे कर'ना भाइरासआ जोबगोन बेखौ साननो नाङा दै माब्लाबाबो गोसोआव बेखौ नोंथांमोना बयबो गोसोआव लानाया जोबोद मोजां
3 मे जोबनायनि उनावहाय लकडाउन जोबनाय लोगो लोगो भाइरास थाइरास जेबो गैला बिदि साननो नाङा गोसोआव माब्लाबाबो दासान बेखौ ओमफ्राय नार्जारि सिगोमा बुंदों हेल' आदा बेकग्राउन्डनि फट'खौ अबेहाय डाउनलड खालामनानै खिथाहरगोन होनना आसा खालामबाय बेकग्राउन्डनि फट'फोरखौ अबेहाय डाउनलड खालामो माखासे नों मा कुइसनखौ सोंखो फंबाय बेकग्राउन्डनि फट'फोराथ' आं फट' क्लिक खालामग्रो इडिट खालामनायफोराव माखासे फट'फोरखौ इडिट खालामनानै बेकग्राउन्डफोरखौ सोलायनानै बुजाबनाय जायो आरो अबेबा फट'फोरखौ हेल' नेक्स्टआव रनाल्ड'आ बुंदों रनाल्ड' बसुमतारी जोंनि बर' हारियाव मानो मानसिफ्रा गाज्रि भिडिअ एबा बदनाम जानाय भिडिअ एबा फट' नुयोब्ला जोंनि बर' हारिनि खायसे मानसिफ्रा मानो नुस्लाबनो मोनै शेयार खालामनो आरो सोरबा हारिनि मोजां खामानि मावनाय नुयोब्ला मानो शेयार एबा सिनायथि होआ बे मोननैनि जाहोना मा आदा अननानै नेक्स्ट सानडे कमेन्ट्स बक्सआव फिनगोन होननानै मिजिंथिबाय रनाल्ड' बसुमतारी बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि मेन गाज्रि खोथा मेन बर'फोरनि साननाय हनाया बेबायदिनो बुंनो हाया दै मानि थाखाय बेबायदि मानो होनबा जोंनि मानसिफोरा माने वेल इडुकेटेड जाजोबाखै जोंनि बांसिन बर' मानसिफोरानो ओमफ्राय डेभेलप जानो टाइम लाबावगोन दा जोंनि गेजेराव मानसिफ्रा सोरबा माने लेखा फरा रोंबाबो माने क्वालिटिनि मोजां इडुकेसनखौ मोननो हाजोबाखै ओमफ्राय माखासे मानसिफोरनि माइन्डसेटफोरा साननाय हनायफोरा बै बिमा बिफानिफ्रायनो सोमजिलांखायो ओमफ्राय माखासे जायगा एरियाखौ लानानैबो सोमजियो दा बेनि थाखायनो जोंनि गेजेराव माखासे जेनाखि मोनसे साननाय थानांगौना हारिनि थाखाय माखासे सेन्टिमेन्ट थानांगौ ओमफ्राय माखासे मेन खोथाया बेफोरनो आरो मोनसे खोथाया जाबाय मा ससियेल मिडियाखौ जोंनि मानसिफ्रा सोरबा मोजां इउज खालामजोबनो रोङाखै बबे भिडिअखौ शेयार खालामनांगौ माखौ शेयार खालामनाङा ओमफ्राय आरो मोनसे खोथाया जाबाय मा मानसिफ्रा बांसिन गाज्रि बेसादफोराव गोजोमनो मोजां मोनो दा जौ लोंनायफोराव मा खोथा सावरायो दस्रा गुबुन जाथिफोरा जौ लोंनायाव माबायदि खोथा सावरायो जोंनि बर' मानसिफ्रा माबायदि खोथा सावरायो जौ लोंनायफोराव नों सोरनिबा आखल आखुखौ लानानै रायलायगोन सोरबा गाज्रि मानसिखौ लानानै रायलायगोन बा गाज्रि खोथाखौ लानानै रायलायगोन बेफोरनो दा दस्रा गुबुन जाथिफोरा जौ लोंनायाव माखासे मोजां बाथ्रा रायलायो दा जोंनि जाथिया जौ लोंनायाव दुनियानि गाज्रि खोथाखौ लानानै रायलायनाय जायो बेफोरबायदिनो सोमजियो ओमफ्राय बेनि अनगायैबो MB टिउबआ बुंदों आदा फिल्म मेकिं कर्स खालामनो बेंकनिफ्राय माबोरै इडुकेसन लन लागोन MB टिउब माने नोङो इडुकेसननि थाखाय बेंकआव लन मोनखायो नोङो मोजां माखासे डिटेल्स रायलायहैबानो अनेक लन बख'नानै लेखा थाखा फरायनो थाखाय खामानि मोनो नों माबा मोनसे फिल्म कर्सनि थाखायल' नों लानो मोना जेन'बा नों जायखिजाया खामानि मावनो थाखायबो लन मोनो आरो फरायनायनि इडुकेसननिबो अनेक लन मोनो नोङो बेंकआव थांनानै बेखौ मोजां डिटेल्स रायलायहैबानो जायो ओमफ्राय नेक्स्टआव फैदो पालन बसुमतारी बुंदों नोंथांनिसिम सोंथि बर' रावखौ बर'फ्रा गोदै रावजों रायलायनो सानला माथो फिसा दायखौनो माथो बुथारनो सुथारनो देथारनो केस होनो बिदिजों समाधान जायो नामा नोंथां मोजां रायलायलायबा समाधान जाया नामा पालन बसुमतारी दा बेखौ बुंबाबो माने मानसिफोरखौ बुजायनोबो हाया मारैना जेब्लाखि बै व्यक्ति मानसिया माने सोलायनो गोसो जाया सेन्स जाया होमबा नों रावखौबो सोलायनो हाया उमुक जादों होननानै दा जोंनि मानसिफोरा एसेबां माने डेभेलप जायाखै हिसाबै माखासे बुस्थुफोरखौ आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा ससियेल मिडियाखौ जोंनि मानसिफ्रा मोजां इउज खालामजोबनो रोङाखै दा बेनि थाखायनो माखासे गोरोन्थिफोरखौ मावलाङो ओमफ्राय बायदिसिना मोजां मुहुसिया मोजां गुदि गैया गिजौ गैया माखौ शेयार खालामलाबायो मोनथिनांगौ बे बुस्थुआ डिटेल्स इनफरमेसन नंगौना नङा नुबानो बेखौ माने नोंगौ सानजोबो ओरैबायदि माने बुजिनोनो हाया आं माने जोंनि मानसिफ्रा ससियेल मिडियाखौ एसेबां इउज खालामजोबनो रोङाखै दा मेन खोथाफोरा बैफोरनो ओमफ्राय दा जोंनि गेजेराव माने बुजि खालामनो रोङा जोंनि बांसिन बर' मानसिफ्रा माबा मोनसे दाय जाबानो सोरखौबा दमखिनाय बुथारनो नागिरनाय माबानाय केस होनो नागिरनाय माने बेबायदि आरोना जुदि नों बेबायदिजोंथ' जेबो समाधान जाया माबा मोनसे नों प्रब्लेमखौ नों सल्भ खालामनांगौबा जोङो रायज्लायग्रोनांगोन मोजां रायज्लायनानैसो जों समाधान खालामनो हायो नों सोरखौबा गावथारनो बुथारनो मानो होननानैथ' जों रावखौबो समाधान खालामनो हायाना माखासे प्रब्लेमफोरखौ दा बेबायदिनो दा बेखौ मा बुंनो जोंनि गेजेराव मानसिफ्रा सोलायनो गोसो जायाबा नों बोरै सोलायनो हानो जे व्यक्ति मानसिया जेब्लासो सोलायनो गोसो जायो होमब्लासो जोंनि मानसिफोरा सोलायगोन अब्लानासो जोंनि गेजेराव अट'मेटिक हारिनि गेजेराव सोलायनाय फैगोन ओमफ्राय नेक्स्टआव फैदो ब्रादार क्रिएसना बुंदों आंनि मोनसे सोंलु सोलोंथाइ गैयालासे खन्थाइगिरि सल'गिरि जानो हागोन ना हाया अन्नानै खिन्थाहरदो ब्रादार क्रिएसन सोलोंथाइ गैयालासेबो जोङो खन्थाइगिरि रायथाइगिरि जानो हायो सोलोंथाइ इसिबां माने हाइ क्वालिफाइड जानांलिया दा जोंनि बर'नि सल'मानि सम्राट चित्तरन्जन मुसाहारिया जोंनि गामिनिनो दा बियो इसिबां हाइ क्वालिफाइड मानसि नङा दा बियो बर'निनो सल'मानि सम्राट आरो बिथांनि सल'माया दासिमबो इउनिभार्सिटि कलेजाव फरायजायो होमबा सानदो नों नायनो हायो दा बेनिखायनो जों बुंनो हायो नों सासे सल'मागिरि रायथाइगिरि बायदिसिना नों लिटारेचारनि मानसि जानो थाखाय एसेबां माने हाइ क्वालिफाइड जानांलिया जास्ट नोङो माखासे बेनि नोंनि लिरनाय आदब नोङो गुबुनफोरनि फल' खालामनो हागोन माबायदि लिरा दा बेफोरखौ नायबानो जोङो माने सासे लिटारेचार जानो हायो एसेबां माने सोरबा PhD खालामो बायदिसिना खालामो मोनसे माबा मा होनोमोनलाय थेवबाबो मानसिफ्रा माने मुंदांखा पपुलार लिरगिरि जानो हाया होमबा नायदो जोङो दा नोंथांनि बुंनाया बेनो दा जोङो एसेबां माने बिदि लेखा फरा जों सोलोंथाइ बुरजा गैयाजासेबाबो जोङो सासे बेबायदि थुनलाइगिरि जानो हायो
फुर्न बर'आ बुंदों आदा माखासे मानसिफ्रा दाबो साबस्क्राइब खालामनायखौ कनफिउजन जायो बिनि सायाव भिडिअ खालाम सोरबा सोरबा साबस्क्राइब खालामनो रोङा दै बे गोजाजायाव जुदि नोंना दाबो नुयोब्ला साबस्क्राइब बटना नुयोबा दाबो नोङो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै एसे खाथियाव साबस्क्राइब खालामग्रा बटननि एसे खाथियाव बेल आइकनाव थु नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामखानायबा बार खालामबाय थानो नाङा खनसे खालामनायानो जायो ओमफ्राय नोंनाव जुदि दाबो गोजाजा जोंबाय थादोंबा आंनि भिडिअनि गाहायाव थाबैनो थुदो बेनो साबस्क्राइब खालामनाया खनसेल' खालामनांगौ दै बारा खालामबाय थानो नाङा खनसेल' खालामनांगौ मिस्टार बसुआ बुंदों बर'फोरखौ मानो कम्पिउटार आरो आइटि फिल्डआव बारा इन्टारेस्टेड नुनो मोना दा बे गावबागावनि रोंनाय रोङिनि सायावसो थाबाय ओमफ्राय मानसिफ्राबो जोंनि गेजेराव बेफोराव बांसिन बेबायदि बेकग्राउन्डआव जोबोद खम मानसिफ्रा ओमफ्राय दा जोंनि गेजेराव माने इन्टारनेटनि सायाव खामानि मावग्रा मानसिफ्रानो जोबोद खम ओमफ्राय नों ब्लग पस्ट बायदिसिना मा होनोमोनलाय गुगोलनि खामानि मावग्रा बेफोरबायदि खामानि मावग्राफ्रानो जोबोद खम दा अनलाइन खामानि मावग्रा इउटिउबारफ्राबो जोबोद खम माखासेफ्राथ' ओरैनो सा साग्रांसो साफा सानै ओरैनो जानला मोनला जोबसो ओमफ्राय माखासेया ओरैनो माखासे माने सिरियास लानानै खामानि मावग्रा दं इन्टारनेटआव ओमफ्राय माखासे ओरैनो जास्ट सानफा सानैनि जास्ट सल' आरो बेबायदि दा जोंनि गेजेराव बेफोरबायदि बेकग्राउन्डफ्राव जायनाखि बिथांमोना बेफोरबायदिनि सायावहाय फरायनाय लिरनाय दं नोंथांमोना खामानि मावनो ओंखारबो आरो सोरखौबाबो फोरोंनो हागोन नोंथांमोना बेबायदिनो जोङो साफा सानै जों बिदि ओंखारबोआबा जोंनि गेजेराव डेभेलप जानाय फैनाय नङा दा बेनि थाखायनो नोंथांमोनाबो ओंखारबोनांगौ जायनाखि आइटि बायदिसिना फरायनाय मानाय अनेक मानसिफोर दङ दा नोंथांमोनाबो फिल्डआव ओंखारबो नोङो जबजों लोगोसे नों माखासे इन्टारनेटनि खामानिफोरबो मावनो हायो ओमफ्राय जेबि लाइफआ बुंदों स्कुल कलेज इउनिफर्म आइडि कार्ड टाइ बेलनि बिजनेस मावब्ला माबायदि जागोन नोंथांनि सोंनाया जोबोद मोजां बेयो जोंनि बर'फोराव बेबायदिखौ सोर साबसेया मावाखौनो होनजायो साफा सानैल' आरो क'क्राझार टाउनावथ' बर'आनो नंगौना नङाथाय बे बर'आनो नङा बे माबाया मा होनोमोनलाय स्कुल इउनिफर्मनि साप्लाइ खालामग्राया दा बेफोरबायदि खामानियाव जों बर' मानसिफ्रा आगान होनो हायोबा जोङो बिजनेसावबो डेभेलप जागोन ओमफ्राय जोंनि फैसाया गुबुन मानसिनाव थांनाय नङा दा बेफोरखौ साननानै जोङो जायनाखि थाखा फैसा दं जोङो माने अबे फिल्डआवहाय जोंनि बर' मानसिफ्रा खम बेफोरबायदि खामानियाव जों बिजनेस मावोबा जों थाब ग्र'बो जानो हागोन साक्सेसफुलबो जानो हागोन आरो बिजनेसाव दा बैफोरनो ओमफ्राय दिपज्योति स्वर्गियारि आं बिजनेस मावनो नागिरदोंमोन बिजनेस मावनाय प्लेनखौ खोन्थानो हागोन नामा बिजनेस मावनायनि सिगां नोङो बिजनेस मावनो गोसो जाब्रबबानो मावनो नाङा माखासे उनफिन सानफिन साननांगौ मोजां गाज्रि बेड साइड गाज्रि साइड ओमफ्राय मोजां साइड मोननैबो फारफ्रोमबो बिथिङाव नायग्रोनांगौ ओमफ्राय नोंनि मावनो हानाय खामानिखौ नायनांगौ आरो नोंनि थाखा फैसाखौ नायनांगौ अबे खामानिखौ मावबा मोनजागोन अबे खामानिखौ मावबा मोनजाया अबे खामानिखौ मावबा बांसिन बेनिफिट जागोन अबे खामानिखौ मावबा खमल' बेनिफिट जागोन अबे खामानिखौ मावबा बांसिन नोंहा फिल मोनगोन बेफोरबायदिखौ नायग्रोजोबनानैसो बिजनेसाव ओंखारनांगौ ओमफ्राय नों जेनेबा बांसिन कुवान्टिटि गोनां मानसि खामानि मावग्रा खामानिखौ जुदि मावोबा नों बिजनेसाव अट'मेटिक नोङो फ्लप जागोन लस जागोन थ' जेनेबा बर'फोरनाव दा जेनेबा इउटुब चेनेलखौ नाय नोंथांमोना बर'फोरना इउटुब चेनेला मोजां रोखोमनि इउटुब चेनेलखौ मोनथाम मोनब्रैल' मोनगोन आरो माखासे ओरैनो जानला मोनला आंबो जासै होननानै जाब्रबलाबायनाय बेफोरबायदि दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सखौ आं इसिबां मानि बुरजा लाबोनाय जायासै जानाखि मोनफा मोननै खालामबाय बेजोंनो नोंथांमोना गोजोनगोन होननानै मिजिंथिबाय दा आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै मिजिंथिबाय दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय